हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव आं आसा खालामो गासैबो मोजां दङ। एन्सार किज एबा सेकेन्ड स्टेजनि थाखाय नोंथांमोनखौ लिंहरबाय। बेनो जादों एसएससी फेज 9 एग्जाम दाखालि जायफ्रा एग्जाम होदोंमोन हमना ला फेब्रुवारियाव। दा फेब्रुवारियाव एग्जाम जानाया स्टेज 2 नि थाखाय नोंथांमोना रेडि जादों 10 पास लेभेल एचएस पास लेभेल बेनिफ्राय डिग्री पास लेभेलाव। दा रिजाल्टखौ बोरै नायो नोंथांमोना आइडि मोनदोंमोनना बेजों लगइन खालामनानै नोंथांमोना रिजाल्ट्सआव थांबानो जाबाय आरो रिजाल्ट्सआव नोंथांमोना दङब्ला सेलेक्ट जादोंबा ओंखारगोन। बेनिफ्राय सेकेन्ड स्टेजनि थाखाय नोंथांमोना बयबो रेडि जादो। दा बे रिजाल्टआ 10 पास लेभेल एचएस बेनिफ्राय डिग्री पास लेभेलनि नोंथांमोना एक्सट्रा नायबानो जाबाय। जुलाइनि 1 आव नोंथांमोना आपडेटखौ मोनदों आरो बेयाव फैनाय लोगो लोगो मोनसे बे अफिशियेल नटिस आरो बेयाव गोबां माखासे बाथ्रा लिरदों बेखौहाय नोंथांमोना नायजोबबानो जाबाय। दा बे एग्जामा जादोंमोन फेब्रुवारि 2निफ्राय जानानै आप टु मार्चसिम जादोंमोन 16नि आरो बेयाव गोबां सेन्टाराव एग्जाम जादोंमोन अल इन्डिया। बेनिफ्राय केन्डिडेट्सआहाय 8,98,717 नोंथांमोना एप्लिकेसन बेवहाय कमप्लिटेड जानायखौ बेयाव नुनो मोनदों। अके स' बेनिफ्राय माखासे मार्क्स ऑब्टेन होदों आरो लोगोसे नर्मेलाइजेसनबो होनाय जादों। बेखौ लानानै खायसेया थांबाय सेकेन्ड स्टेजनि थाखाय। दा सेकेन्ड स्टेजआवहाय नोंथांमोनखौ मा टेस्ट लागोन जों गासैबो डिटेल्सखौ नायगोन आरो लोगोसे जायफ्रानोखि नोंथांमोना एग्जाम पास जाबाय माखासे खामानि दङ नोंथांमोना माखासे सिस्टेमनि गेजेरजोंसो नोंथांमोना सेकेन्ड स्टेज एग्जामाव थांनो हागोन। दा काट अफ जों बेयाव नायोब्ला पार्सेन्ट सिस्टेमाव होदों बेवहाय जेनेबा हमना ला इउआरआवहाय 35% एबा 70 मार्क्स। बेनिफ्राय 3 नाम्बाराव नाय बेवहाय दङ एसटी दङ। बे 3 नाम्बाराव अल आदार रिजार्भ होनना बुंदों अब्ला बे एसटी थागोन। 25 लादों अब्ला 50 मार्क्सनिफ्राय लांदों बेबायदि सिस्टेमाव दङ। दा बेखायनो नोंथांमोना 1:20 मोनदों बेवहाय माखासे नोंथांमोना केटेगरि वाइसआवहाय माखासे केन्डिडेट्सखौ लिंहरगोन। बेनो जाबाय नोंथांमोननि सेकेन्ड स्टेजआव माखासे टेस्ट लागोन। दा केटेगरि वाइस ब्रेकआप नोंथांमोना केन्डिडेट्स मोनदों बेवहाय माखासे सर्टलिस्ट जादों आरो सेकेन्ड स्टेजनि थाखाय 6 नाम्बाराव नायबानो जाबाय। दा एसटीआव दङ 1162 दङ नाथाय पस्टआ बेसेबां दङमोन एसेबां गैया। दा बेसेबांखिनिखौ लांदों माने 20 गाहाम लांदों नालाय स' नोंथांमोना बेखौहाय नायबानो जाबाय। अके स' बेनिफ्राय जोंहा बे एग्जामखौ हैनोब्ला माखासे प्रसेस दङ बेनि गेजेरजोंसो जों सेकेन्ड स्टेजआव थांनो हायो। दा बिदिब्ला मा खालामनांगौ स' नोंथांमोना माखासे हार्ड कपि हरनांगौ आरो बे हार्ड कपिया जाबाय नोंथांमोना जे एप्लाइ खालामदोंमोन ना एप्लाइ खालामनाय एप्लिकेसन फर्मखौ नोंथांमोना प्रिन्ट खालामनांगोन। बेनिफ्राय बेयाव बुंदों नाम्बार 8आव जायफ्रानोखि सर्टलिस्ट जाबायना एप्लिकेसन फर्म नोंथांमोना साबमिट खालामनाया बेखौहाय कपिखौहाय एबा एप्लिकेसनखौहाय डाउनलड खालामदो प्रिन्ट खालामदो। बेनिफ्राय सापर्टिं डकुमेन्ट्सआ जाहैबाय नोंनि फरायनायनिफ्राय लानानै एक्सपिरियेन्सआनो जा बार्थ सार्टिफिकेट जि दङ नोंथांमोना हरफाजोबबानो जाबाय। सेल्फ एटेस्टेड होना ला बेनिफ्राय नोंथांमोना हरनांगोन प्रिन्ट आउट खालामनानै बे अनलाइन खालामनाया बेखौहाय नों बबे पस्टआव नोङो खालामदोंमोन बेखौहाय नांगोन। आरो नोङो 10 पास लेभेल एक्सट्रा आरो लोगोसे नोंथांमोना एचएस पास आरो लोगोसे डिग्री पासआवबो क्वालिफाइड जादोंबा नोंथांमोना गासैखौबो हरनानै बेनिफ्राय स्पिड पस्ट खालामनांगोननो। लास्ट डेटआ 22 जुलाइ। अके लास्ट डेटआ 22 जुलाइआव नोंथांमोना स्पिड पस्ट खालामना हरदो थाबैनो। नोंथांमोना एड्रेस मोनखागोन आरो बे एड्रेसा जोंना मिथिखायो नटिसना गुवाहाटियावनो दङ थाब सहैयो जास्ट नोंथांमोना। स' बेनिफ्राय नोंथांमोनाहाय बेखौ नायदो पिडिएफ फाइलखौ डाउनलड खालामनानै गासैखौबो लिंकआ दंखायो डिसक्रिपसनाव। दा जों एड्रेसखौल' नायनोसै जोङो बबेयाव हरनांगौ स' नोंथांमोना नायदो। दा जोङो काट अफ नायोब्ला जोंहा मिथिखागौ बे एग्जामा 200 जादोंमोन अब्ला 10 पास लेभेलाव नोंथांमोना माखासे केन्डिडेट्स मोनदों एसटी हिसाबै बेवहाय दङ 200 दङ एभेलेबेल जाना दङ नेक्स्ट स्टेजनि थाखाय। आरो काट अफ नायोब्ला नोंथांमोना 65 बेबायदि रोखोमनि दङ आरो स' नोंथांमोना नाय 107 गाहाम थांदों आरो पस्ट लाइ पस्टआव थांदों। बेनिफ्राय दङ माखासे 65 गाहाम थांदों स' सिंगेल एग्जामावहाय। दे नोंथांमोना बार्थडे वाइसबो मोनदों आरो इसेबां हाइ काट अफ थाङाखै फेज 9आवहाय मानोना गोबां एबसेन्टबो जाखादोंमोन। दा बेखायनो एबसेन्ट खालामनाङा नोंथांमोना एसएससी एमटिएसआवनो जा हाबिलदारावनो जा नेक्स्ट आपकामिं एग्जामावहाय बयबो है जाहाथे नोंथांमोना फाइगौ दङबा मोननो हायो साख्रिखौहाय। स' बेनिफ्राय एड्रेसा बबेयाव थांगोन दा नोंथांमोना हार्ड कपिखौ बबेयाव हरनांगोननो एसएससीनि अफिसार दङ जोंहा नटिसना गुवाहाटियाव दङ बेनो जाबाय रिजनेल डाइरेक्टर दङ एनइआर नोंथांमोना मोनदों स्टाफ सिलेक्सन कमिसन एबा एसएससी हाउसपेड कमप्लेक्स दङ लास्ट गेट बशिष्ठ रड नोंथांमोना बेयाव हार्ड कपिखौ हरनांगोन। एड्रेसखौथ' मिथिखाबाय बेनो बेयाव हरनानै नाम्बार 5नि एड्रेसाव हार्ड कपिखौ नोंथांमोना स्पिड पस्ट खालामनानै सेन्ड खालामनांगोन एन्ड सेकेन्ड स्टेजआव नोंथांमोना टेस्टआव थांनो हासिगोन। स' बेनि सोमोन्दै लोगोफोर एसएससी फेज 9नि लेटेस्ट आपडेट रिजाल्ट्स